मेघालया हादोरसानि सिङाव थानाय टिक्रिकिला हालामनि बर'दलद गामिनि बाथौ थानसालियाव जेठ दान गिबि मंगलबाराव गामिनि जयै आरज गाबदों। टिक्रिकिला हालामनि बर'दलद गामिनि बाथौ आरज गाबनायनि गेजेरजों ओरैबायदि बुंदोंदि दुलाराय बाथौ महासभानि जि थांखि लादों बिजों आगुन सोरफागोन होननानै फोरमायो। लोगोसेयै मेघालय सरकारा मेघालय बर'खौ जेबो फात्ता होआ आरो माबा मोनसेबाबो बिनो थांब्लाबो खोनासङा होननानै बुंथियो आरो ओरैबायदि बुंदोंदि आसाम 50-50 फरायसा आफादनि जानानै मेघालयनि बर' रायजो राजाफोरा क'क्राझार लखिमपुर बायदि बायदि जिल्लायाव आसाम 50-50 होनायाव हेफाजाब होदोंमोन होननानैबो फोरमायो आरो ओरैबायदि फोरमायोदि बिटिआर जानाया बिटिआर ओनसोलनि थाखायल' मोजां आरो मदद मोननो आरो जौगाहोनाय मोनदों होननानै बुंदों आरो बिटिआर बायजोआव थानायफोराबो ज'ज'यै आन्दलनाव बाहागो लाफादोंमोन होननानैबो फोरमायो। आसाम 50-50 होननाय समनिफ्रायनो आन्दलनखौ खालामबोबाय थादोंमोन होननानैबो फोरमायो। महासभाया जेखौ थांखि लादों बेखौ आजावनो जोंहा खोब गोरलैयैनो जों आजावना लादों आरो बे रोखोमैनो जोङो दुलाराय बाथौ महासभाया जेखौ थांखिफोर लादों बेजों जों गोरोबथि होनानै आगान सुरफानो हादों। बेनिफ्राय माबायदि नोंथांमोनखौ मा नोजोरै नायो बे मेघालयनि? दा जोङो साननो थाङोब्ला दा बुंनो थाङोब्ला मेघालय सरकारा ओरैबायदि दा जोङो मुस्थिमै जों बिराद खम संख्यक जोङो बर'फोरहा दा बेयाव मोनसे बे माबानि राजनितिकनि जे माबा परिबेस राजनितिकनि चाल बेयावथ' जनसंख्या बुरजा नङाब्ला बिसोरखौ फात्ता होखाया। दा बेबादिनो बे रोखोमावनो जोंबो हयथ' बर'फोरा फात्ता होजाया माबा मोनसे बिनो थांब्लाबो जोंखौ खोनासङा बेबायदि जाहैयो। दा मोनसे अनसुंथाइ मोनदोंब्लाबो जों मोनदोङो सासे एमएलए मनिन्द्र राभा दंमोन जोंहा बिथाङा बेयाव 90,000 थाखा होनानै दा जों रायजोफोरा ज' जादलायनानै खांलायनानै माबालायनानै नैबे बाथौ थानसालिखौ जों लुनाय जादों आरो बिनि अनगायै जाहा थांनाय नैबे बिटिसि सरकारफोराबो जोंखौ सम सम फैनानै जों बेयाव थांनानै माबाफोर मोनगोन नामा ओरैबायदि मोनसे माबा जानायाव जोंहा जे बैसागो समाव जोङो बिथाङा खेबसे बेरायनो फैदोंमोन। बेरायनो फैनायाव जायानो आगोलनि चिफ माने हाग्रामा महिलारि बिथाङा फैनानै नायबाय जोंनि आर'ज खन्नाय आरिनाय हारिमुखौ नुनानै बिथाङा हयथ' खुसि जाबाय गोजोननाय मोनबाय। इयाव 50,000 जोंनो दोनलांदों जे नोंथांमोना जे माने बैसागुआव रंजानाय बाजानायनि थाखाय आं दोनलांबाय होननानै दोनलांदों। दा बिनि थाखाय जों बिथांखौ जोबोद गोसो खुसि आजावजा साबायखर बावदों। दङ जोंहा बाथौ गौथुमजों लोगोसेनो थानाय जोंहा गोदोनिफ्राय दंमोन जेराव बर' बर'दल होननाय बे बर' बर'दलजों जोङो खाजोबनानै जे बाथौ धोरोमनि बे मोनसे आफाद जानानै दंमोन बियो बे उनाव बै गोदो बे माबाया जेखौ बाथौ महासभाया दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुममोन बे आब्रु होननानै बुङोमोन थोंजोङैनो। दा बेजोंबो जों दंफाबोयोमोन। बिदिनो दा जोंहा माहारियारि आफाद होनोब्ला जोंहा दा सभा जाहा दङ माबानि स्टेट कमिटि दङ मेघालय स्टेट कमिटि साहित्य सभा दङ। दा बेनिफ्राय नै फरायसा आफादबो दङ मेघालया एबसु दङ। दा बेबायदिनो जोङो सोलिनानै दं आरो दा माखासे ओरैनो आइजो आफादफोरबो दङ। नोंथांमोना माबायदि सोमोन्दो लायो? दा जोङो माबा कनफारेन्स जानायफोराव थाङो सेमिनार जानायफोराव थाङो एबसुनिखौनो बुं बर' साहित्य सभानिखौनो बुं बाथौ गौथुमनि बाथ्राखौनो बुं जोंबो थांनानै हेफाजाब मदद होयो बाहागो लाफायो सावरायफायो आरो बेबायदिनो मा थांखिफोर लायो जों बेबायदिनो सोलिनो नाजायो लोगोसेनो। आरो नोंथांमोना जिहेतु बर'आ गोबां डिमान्ड खालामबोबाय बड'लेण्डआव नोंथांमोना माबायदि बाहागो लादों? दा गोदो जोंनि माबायाव जोङो जे एबसु आन्दलन आसाम 50-50 होननानै बै बड'लेण्ड जेब्ला दाबि खालामदों फरायसा आफादफोरा दा फरायसा आफाद जानानै जोंबो बिथांमोनजों हेफाजाब हैदोंमोन। लखिपुराव जोङो धरना हैदोंमोन दुधनियाव थांनानै धरना हैदोंमोन क'क्राझारावबो थांनानै जों रिलि खालामहैदोंमोन बै समाव आरो बिदिनो बै समाव मोनसे बिटिसि जाबोबाय ना बड'लेण्ड जादों। बड'लेण्ड जानायनि उनावबो सोलिबोदों सरकारा नाथाय जों नुनो मोननायाव ओरैनो दा बेयाव डेभेलप जायैनो दिनै बिटिआरसिम सफैबाय बिटिआर जानानै सोलिनानै दङ।
दा बिटिआर जानानै सोलिनायाव बेनिफ्राय बाथ्राया जाहैबाय बे बिटिआर ओनसोलनि बर'फोरनि थाखायल' हयथ' मोजां जानानै दं बेयो बांसिन बिसोरसो मोनसे मददफोरखौ मोननानै दं बिसोरनि थाखायसो खामानि मोजां जानानै दं नाथाय बे बाहेरायाव थानाय बर'फोराबोथ' लोगोसेनो आन्दलन खालामफादोंमोन आसाम 50-50निफ्राय बैनिफ्रायनो दासिमहालागै आन्दलनखौ खालामबोनानै दं फुरा बावसोमबोनानै दं नाथाय बिथांमोना जेबो मोनाखै दा नैबेयाव मोनसे जाहैबाय दा नैबे मोनसे आन्दलन फैबाय UBPO इउनाइटेड बड' पिपल्स अर्गानाइजेसनफोरा मोनसे आन्दलन मुभमेन्ट लाबोबाय बे लाबोयैनो आन्दलननि फर्जायाव बिथांमोना दा बर' कासारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ मोननो हादों दा बेयाव जों बिराद आसा खालामो जोंबो बिथांमोनजों लोगोसे थानानै मानो होनब्ला जोंबो आउट अफ BTC आउट अफ स्टेटब्लाबो बिथांमोना जोंखौ एसुरेन्स होदो जे जोंबो बिथांमोनजों लोगोसे थाफानानै जे बिथांमोननिफ्राय माबा मोनसे मोनबोनायनि लामाखौ बिथांमोना होगोन होननानै जोंनो आसा होदों आंखौ बेदे मदद खालामहरनांगौ नायनांगौ दा जोंना नैबेयाव जों दिनै बाथौ थानसालि लुनायफोरावबो जोंखौ हेफाजाब होनांगोन जोंनो मदद हरनांगोन दिनै माबा मोनसे स्कुल लुनायखौनो होन माबा मोनसे जोंहा आफादनि माबा मोनसे अफिस न' लुनायखौनो बुं बिथांमोना बेयावबो होनांगोन बा जोंनि बोथोर बादालि फैनायफोराव बैसागो रंजा बाजा समाव एसे एनै जोंहा रां रुफाफोरनि नांगौथि गोनांथि जायो बेयावबो हयथ' बिथांमोननिफ्राय जोङो खावलायगोन जे जोंनोबो मदद नांगौ बिथांमोननिफ्राय जों आसा खालामो बेफोरखौ बिथांमोना जोंखौ मदद खालामगोन होननानै नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC बैंक PO बैंक क्लार्क बैंक SO UPC FSC डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स AAO ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SCC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360